हेल' रायजोफोर, गिबि गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे। रायजोफोर, आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दङ। मादैयाबो दासान्दि एसे मोजाङैनो दङ। आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। सोरबाफोर चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अननानै साबस्क्राइबफोर खालामहरदो। रायजो राजाफोर, मादैया दिनैनि दिनाव मोनसे गोदान भिडिअ हरनो नागिरलायबाय। नोंसोरो मादैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदो। दिनै बाथौ सानबो, बाथौ साननि थाखाय जोंहा बन्द'। बयबो बाथौ सिबियारिया एसेबाबो बुरा बाथौखौ आर'ज गाबनोसै होननानै गाबनो नागिरबाय मादैयाबो। थु बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। दे दे रायजोफोर, मादैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायदोलाय थाफानानै दे दसेखिनिखौ। हेल' रायजोफोर, नायलांबाय थादो। नै मादैया एसेबाबो दिनै बाथौनि दिन नालाय, बाथौ सान नालाय, दिनै एसेबाबो बुरा बाथौखौ आर'ज गाबबाय। साखि जरा होनानै, बिबार होनानै, आगर बाथि जरा होनानै, गय जरा फाथै जरा होनानै, गोथार सान्थियाव गाइखेर होनानै एसेबाबो बुरा बाथौनि सायाव आफा बुरा बाथौआ जाहाथे जोंनि बर' हारिखौ, बाथौ सिबियारि बयखौबो अनसायथों होननानै आफा बुरा बाथौनाव आर'ज गाबबाय दे रायजोफोर। हेल' रायजोफोर, नै मादैया फुजा होखांबाय दोनबाय। नै दानिया दा बारियाव, आंनि फंबायनि बारियाव आंनि हासबेन्डमोन, आंनि बिबोनां लावग'आबो खामानि मावगासिनो दङ दिनै बन्द'जों जाबजों। नै आंबो एसे नायनोसै, बागान नायथावथाव लाइ खानानै लाबोनोसै दे रायजोफोर। थांगासिनो दं। नै मादैया लामा लामा थाबायगासिनो दङ। नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ। भगबानखौ सोरां फहर होखांबाय रायजोफोर। रायजोफोर, नै आंनि फंबायमोनहा मालाय माइहुं हुंगासिनो दङ। नुवाखै? बिसिना माइहुङानो बेसेबांबा गिदिर जायो रायजोफोर। साजेन लागाव मोजाङै गोरो गिथियालाय नुवाखै? बिसिना मालाय माइहुङानो गोजो गोजो। जादों मोजाङै दे, समान गल' खालामदो ना। जोंनाथ' गेब्लेजोब्बायसो माइहुङानो। रायजोफोर, नै बिसिना माइहुङानो गिलु बालु। एसे देखायहरबाय आङो आंनि फंबायनिबाबो। रायजोफोर, नायलांबाय थादो। रायजोफोर, नै आंना लाइ मैगं खानो फैनाया नै बेहायनो खानोसै, एवजानोसै थाजा थाजा मोजां जाथारबाय। नै गोरलै गोरलै सारायावल' होनानै जानोसै, बेखौनो खानोसै। फंबायनाव गायनाय बागान दे रायजोफोर। नै बाहाय लाफा फोदोंमोन, माथो बोरो लाफायानो गैया नामा? लाफायानो गैयादां, फोफिननांसै। लाफा दुन्दियासो गैया रायजोफोर। बेलाय सामब्रामबो सिरिसे दङ। नै बियो भिन्दि, भिन्दि फोदोंमोन आङो, भिन्दियाबा दंना गैलाथाय? माथो एवखुफिनबायसो बिसोरो। मथर, मथर दे रायजोफोर। भिन्दियाबो नै जाथि जाथि। बे नैबे टमेट' दे रायजोफोर, टमेट' टमेट'। नायलांदो आंनि बागानखौ। नैबे जाबाय बान्दा कफि, बान्दा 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 मोनजाथारनोसै दे रायजोफोर, थोबथारनोसै। फुल कफि, फुल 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 नै थोबहांबाय, फिसा फिसासो जागोन नामा जोंनालाय फुलालाय। नैबे ब्रकलि दे रायजोफोर। नै ब्रकलिखौ बारा बुरजा बायाखै, 20 दालसोल' गायदों। नैबे अल, नै अलाबो मोनजाथारनोसै अल। नैबे जाबाय आलु, भुटाननि आलु आथिरिर' रायजोफोर दे। बिबोनांनि हासबेन्ड लाबोनाय, फंबाय होफैनायमोन, जोलैया माबायदि जायो नायनोसै। बेजों आं जोगोनार होफादोंमोन दे रायजोफोर। जोगोनारा थैखोना माखोसो मोनथिला। दाना मैद्रुखौ खाहैनोसै, नोंसोरनो देखायखांबाय नालाय। ओरै नाहरदो, नै रोमै रोमै आंनि बागाना। रायजोफोर, नै मादैया मैद्रुखौ खागासिनो दङ। नायलांबाय थादो मादैनि मैद्रु खानायखौ। गोरलै गोरलै ना, जि गोथाव, ओरैनो सेवब्र' होननानै जाहैनोसै मादैया। लाइ मैद्रु फैथार। नै थाजा थाजा बस'बायल' मादैया, बासिनानै जाहैनोसै न'आव आरामनो। जा गोथाव जाखायोना रायजोफोर बिदि गोरलै गोरलैया गुबुंनो। नै सामब्राम बिलाइया देमलायजोब्बाय रायजोफोर, हासार बारा जाखो ना माखो खानानै। रायजोफोर, नै आङो मैगंबो खाबाय, बेखौबो होनानै थांसै। जिगाब रानजोब्बाय, थे जिगाब होबाय। टमेट' मथराव जिगाब होबाय दे रायजो। मथरा बोरै होनोमोनलाय? ए मथर होथ'नाय जायाखैना। लायबावनोसै। नै मथरा गाखोजोबनाय जाजोब्बाय दे, मथरावबो होखानोसै रायजोफोर। फबसिनबाबो जेबो नङाहाय ना, मथरा फबसिनबाबो जेबो नङा। होखांजोब्बाय रायजोफोर, नै जिगाबखौ मैगंबो खाखांबाय, थांनोसै जों दाना संजाहैनोसै। मैद्रुखौ मथरखौ होबाय, टमेट'खौ होबाय, जिगाबखौ जोब्बाय। मादैया खाखांबाय। नै रायजोफोर, न'आव थांसै दाना लानानै।